जे बुस्थुआ बेनो दा बे बुस्थुआ जे अन्थायानो गोसोमखा नालाय बाहाय रस ओंखारो गोसोम जायो बे बुस्थुआ दा थामायावहाय दा गोजा जाथिथि नुदों आरो खुलुमबाय फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर दिनै रमान्टिक सेन कम्पानि चेनेला माबा सर्ट भिडिअ नङाब्ला माबा कमेडि भिडिअ नङाब्ला दुखुनांथाव भिडिअ लाबोनो फैयाखै नाथाय मोनसे सोमोनांथाव भिडिअ लानानै फैनाय जादों स' दिनैहाय नोंथांमोना मिथिबाय गुबुन गुबुन जायगाफ्राव सिगांनिफ्रायनो मोनसे अन्थाइनि दैजों गोबां बेमार आजार हामो होननानै नोंथांमोना गोबां ससियेल मिडियाआव भाइरेल जानायखौ नोंथांमोना बिदिनो आङो चिरां डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय रुनिकाटा अक्सुगुरि गामियावहाय मोनसे अन्थाइनि दैजों गोबां मानसिनि बेमार हामो होननानैहाय गोबां मानसिया फोरमान होनाय दङ दिनै आं बेयाव फैनाय लोगोसे गोबां माखासे जायफ्रा बेयाव फैनानै सोखाजानाय बे बेक्तिजननि गेजेरावहाय आङो सोंनानै लानि फै बिदिब्ला आं गासैखौबो सोंनानै लानि आरो नोंथांमोना बे सोंनायनि गेजेरजोंनो गासैखौबो मिथिगोन खुलुमबाय आंनि मुङा बिराज मुसाहारि जे आङो नैबे आखिगुरि खुंग्रिं आखिगुरि गामियाव जे आं सासे फुजारि जानानै दङ दा जोंनि गामिया आखिगुरियाव पस्ट अफिसा खुंग्रिं थाना रुनिकाटा बे गामियाव आङो सासे फुजारि जानानै दं दा बाहाय गोबां जे मुलि दावालि जागासिनो दं जे बिमा सान्थि मुलिखौ रानदों दा बाहाय जोङो मुलिखौ होयो फुंनि 7:30निफ्राय होयो दा बेनिफ्राय होनानै जोङो बेलासि जोङो 7:30सिम होयो दा बाहाय बाराया जाहैबाय जोङो बयबो सामफ्रामबो फैनाय हिसाबै सामफ्रामबो होयो आरो सुनिबार मंगलबाराव बांसिन जायो मानसिया दा बाहाय गोबां मानसिफ्रानो सोरबा जे उदै सानायफ्राबो हामदों सोरबा जे मेन्स गैयैफ्राबो हामदों जे आरो बेजों लोगोसे सोरबा सानाय सुनायफ्राबो हामदों आरो दा जायफ्रा फाग्ला फाग्लि बेफोरबायदि जादों एसे एनै बेफोरबो हामदों जायफ्रा आरो गिदिर बेमाराव गोलैदों बिसोरबो हामदों आरो जे दिनै गारामायाव फिथर जानाय उदैयाव बिखायाव गाराय जानाय बेफोरबो हामदों आरोखि जों फोरमानखौ मोनबाय जोंनो खोन्थाहरबाय जे खमैबाबो खावसेयानो हामनायखौ जोंनो खोन्थाहरबाय आरो जोंनो खोन्थाहरफिनदों जे अन्थाइनि दै होबाय थादों बेयो बेसेबां जाखो दा बियो होनाया जाहैबाय जे दिनै दानि नैबे सावन दाननि जे 15 थारिख पुर्निमा जे शुक्रबारनिफ्राय होनाय जादों आरो बबे बारायाव होनाय जायो बिनि माखासे दिन दं नामा बबेबा बारायाव होया बे दिनखौथ' जोङो बारायखौ आइ आफाया जेबो होनाखै बेराम आजारखुन्दिया हामनांगौल' दा बे बारायखौ जोङो सानफ्रामबो हरगोन होननानै बुंदों दा बे बारायखौ जों होगासिनोबो ओमफ्राय दा सुनिबार मंगलबाराव बांसिन जायो मानसिया बिहिर जायो मन्दिरावबो ओरैहाय हाबनानै सोंनायबो जायो नालाय बेराम आजारफोरखौ गावबा गाव मिथिथानो लुगैयो बाहाय दा हाबनायजों लोगोसे एसे बुरजा जानाय जायो आरो मानसिया मा दिनाव बांसिन जानायखौ नुनो मोनो सुनिबार मंगलबाराव बांसिन जानाय मोनो सुनिबार मंगलबार औ दे 69555898 आंनि नाम्बार कन्टेक्ट नाम्बारा बे डाइरेक्ट कल खालामबानो एनिटाइम मोनगोन अन्थाइजों गोबां माखासे बेमार जाय बेमारखौ डक्टरफ्रा दिनै सोखानो हायाखै बेखौ सोखानाय बा मोजां जानाय बेनि माखासे फोरमानफोर मोनबाय नामा औ मोनबाय दिनै बेखौ आंनि सिगाङाव खोन्थाहरबायबो आरो जाय फैग्राफोर बिसोरबो आंनो बुंफैफिनबाय आरो मोजां मोनदों आरोग जादों डाक्टार हायैखौबो जे हानानै जों मोजां मोनदों सासे जे ओरैहाय सिलिगुरियाव लांदोंमोन सिलिगुरियाव लांनानै हायाखैनो जे गारामायाव मा होनदों गारामायाव गाराय जादोंमोन ओमफ्राय बिखायावबो आरो अबेयावहायबाबो जे बान्दारनि मायावबाबो जे माने बेदर जादोंमोन दा बेबो हामनानै दाख्लै फैबाय आरो बे मानसिया बिजनिनिफ्राय बेखौ लांफैग्रा बिजनिनिफ्राय ओमफ्राय हैनाया जे क'क्राझारनिफ्राय आरो क'क्राझाराव हैदों अन्थायानो गोसोमखायनो जे गोसोम रस गयो आरो दोननाय जायगायाव ओमफ्राय दा नैबाहाय जाथिथि दं आरो नैबाहाय मुलि फिसा फिसा दङ बाहाय नुदों बे हामाजों सिनायाखै आरो दस्रायावबा सिनायो आच्चा बे अन्थाइखौ नोंथाङा बबेनिफ्राय मोनग्रोआबा माबोरै बियो बे बुस्थुखौ जोङो मोनसे जायगायाव जों फादारसानाव अन्थाइ फुजा हैदोंमोन ओमफ्राय बाहाय फुजा हैनायाव जे बिमा गंगायानो आंनो गथायना होदों फुजा होनायाव गथायनानै होबाय गावसोर नागिरना हरबाय बेनिफ्राय जोंनो दोनफैबाय मन्दिराव दोनफैनानै दा बेखौ बेराम आजार मायावबा खामानियाव होगोन नामा होननानै जे जों आइ आफानाव देहेन भगिनायाव जों खोन्थानानै जोंनो दा बेखौ होबाय आरो आच्चा बे दै लांफैनायाव माबा मोनसे लाफानांगौ गय जरा फाथै जरा माबा मोनसे बेबायदि लाबोनांगौ जे गावनि गोसो गोरबोजों बिदिनो गय फाथै बा धुपखाथि बेफोरखौ लानानै फैनांगौ जे गावनि गोसोजोंनो बेमार आजारखौबो बिनानै लानो हागोन आरो हामलाय लानायनि थाखाय बोरखौ बिनानै लानो हागोन मरासि बसुमतारी आंनि संसार जानाय जायगाया जाहैदों
माबा थारायबारि खुंग्रिं थारायबारि बे जादों आगसिगुरि खुंग्रिं होनजायो ओमफ्राय जोंनो अपेनिं खालायजेनदों बे मुलिखौ नोंगौ आंनि सिं सादोंमोन आं बहायसो आरायग' जाफैदों बे आंनिनो फिसाला आंनि बिब'नि फिसाला बियो बिमादै महरै आं थाफैबाय बिमा महरै आं बाहाय मन्दिराव थाफैनाय जाबाय आरो बेनिफ्राय जों लोंनानै ओमफ्राय दाब दाब जायगानि मानसिफ्रा खोनाहैनानै गय जरा फाथै जरा सोरबा मन्दिराव हाबनो होनानै गाइखेर लाबोदों जेवारि लाबोदों आरो धुप खाथि लाबोदों बेजोंनो हामलांदों सिबायफोर सोरबा बल जोथिलाबायग्रा दंफांखौनो आरो सोरबा गावजों गावनो नांलाय खमलायफ्राबो सिफुं सुफां बायदिसिना मुलि दावा होनानै बेजोंनो आरायग' जादों बे मुलिखौ लोंनानै थिग गाव गावनि सानाय सुनायाबो मोजां जाहैदों लोंसे लोंनानै नानांगौबो फुननांगौबो खर' सादोंबा खर'आव दासोमनांगौ नाथांख्रि फुनख्लायनांगौ आथिं आखाइ दुगैबा आफाथालामानि फुननांगौ होमबानो आन्दाज लगे लगे लांबाय गुवाहाटिनि बेबो हरावनो हरबाय फनजों मोजांथ' मुलिया इसोर हरनाया अन्थाइना लायबावनांगौ होनबाय नै दाख्लै फैनानै लांफैबावबाय मन्दिरावबो जों मावफायो बेराम आजारावबो जों नायफायो सोर गाबख्रावदों सोर माख्रावदों बेखौ जोङो इंगित होनानै नायखायो आरो आकबर फास्टरावनो जोंनो बुंखायो ओमफ्राय बेबादिनो बुंनानै हामो दे दानो दबथायथारगोन जारिग्रोबानो दबथायगोन बिनि बेरामा सोर फाग्ला सोर फाग्लि बावनो फैनानै गासिबो देखा सुना जाजोबो आन्दाजबो मोनलाङो हरसेयावनो आरो फन हरो निरस जाबाय गथ'आ नोंमारगौ सैथोयैनो दंमारो फिसाया थांबावनांगौ हिरिनांगौ होननानै बिसोरो बे खरसखौनो लानानै बायदि बायदि खरस लानानै फैयो। खुलुमबाय आंनि मुङा अनजुलि बसुमतारी आंनि जायगाया जाहैबाय बुथिनालि आङो बेहाय थाफैनाया मास मोननै मोनथामानो जाबाय सावन मासनि पुर्निमानिफ्रायनो आं थाफैदों ओमफ्राय आं बाहाय थाफैनायानो जाहैबाय बे अन्थाइनि दै मोनजेननायनिफ्रायनो आंखौ इसोरफ्रा दै लांफैनायावहाय रावबो मानसि गैया होननानै बेहाय आङो मन्दिरबो दं नालाय बेहाय मानसि फोसाबग्रा नायोबो बेहाय आंखौ इसोरफ्रा होनदों नोङो जों मुलि हरनायाव नोङो बैराथि महरै लामायाव थानांगोन मुनुसमाया बे दै लांफैग्राफोरखौ नोङो नायनानै नोङो सोनांगोन होननानै बुंनायाव आङो बे मन्दिराव थाफैनाया मास मोनथाम जाबाय दा पुर्निमा बे सावन मास पुर्निमानिफ्रायनो दासिम आरो थाबोगासिनो आंबो बेमार जादोंमोन बेमार जानायाव बे दैखौ आं लांनानै लोंहैदोंमोन उदै सादोंमोन आंहा किडनिकआव मैला जादोंमोन किडनिकआव मैला जानायावहाय बे आङो डाक्टारफोरनाव नायजागासिनो मुलि जागासिनो मुलि जाबाबो आं मोजां मोनाखै ओमफ्राय बे मुलिखौ मोनजेननायनिफ्राय आं खोनानानै लांफैनानै बेहाय आं लोंगासिनो आरो दासिमबो आं लोंबाय था फिसा होननायखाय आं लोङो आरो दाबो लोङो ओमफ्राय दा बे किडनिकआव मैला जानाया आंना माने दा जामलांबायनो आरो इसोरफ्रा होनदों ओमफ्राय डाक्टारफ्राबो बारा नुवासैनो मैलाया नोंना खम जाबाय होननानै बुंदों डाक्टारफ्रा ओमफ्राय आं दा फोथायनानै आङो बे अन्थाइनि दैखौ फोथायनानै आङो लोंगासिनो आरो लोंनायनि गेजेराव आङो समाव लोमजायो समाव बिदिनो स्रां मोनो बे मुलिसो जाहैबाय नालाय अन्थाइनि दैया देहाखौ मोजां मोनो आरो लोंबा ओमफ्राय बिदिनो दा मोजाङैनो दंगासिनो आङो सिगाङावथ' आं एसे दुरबल जाबायमोन मानसिया आङो डाक्टारनाव थांबाबो गोरोबा जादोंमोन दा आङो मन्दिर थानाय हिसाबै बेवहाय मन्दिरबो दं नालाय बेहाय नायजानानै इसोरफोरजों बुंनायखौ आं मानिजोबनानै दा आंनि बेमारा बे अन्थाइनि दैजोंनो आराम मोननानै दं आरो दा सायो खर' गिदिङो बेफोरबो आङो आराम मोननानै दङ अन्थाइनि दै लोंनानै दा आङो बेहायनो बैराथि महरै इसोरफोरजों दोनजानायखाय आं बे अन्थाइनि दै लांग्राफोर मुनिसमाया बे गथ' फिसाफोरखौ आङो दा इसोरफोर थिननायलाय बेहाय आं लामायाव थानानै सान्थि सारनानै जोंहा बे दैखौ बिसोरो नाजावनानै लाङो ओमफ्राय जों बुजायहरो आरो ओरैबायदि लोंहै होननानै जों नेमखौ खोन्थाहरो आरो दा जोङो आइ आफा रायजो राजानो आंनि बुंनांगौखिनिया बेनोसै। खुलुमबाय आंनि मुङा अनसुलि मोसाहारि आं नायग्रानि बिसि बे मन्दिरावथ' सुनिबार मंगलबारासिम मुनुसमा फिसाफ्रा फैयो अनेक बेमार हामलांदों आरो बे मन्दिरनिफ्राय ओमफ्राय गोबां मुनुसमा फिसानो फैयो आरो ओमफ्रायो आंथ' बे मन्दिरावनो दांनाय बिलिरनाय खालामो अरायबो फुजियो खुलुमो बावो बिसि महरै आरो ओमफ्राय आंथ' मिथियानो बे मन्दिरा माला खुलिनाय आंथ' बारा गोबाव जायाखै हाबा जाफैनाया बेखायनो आं ससे खिनियाव नुनाय दांनाय बिलिरनायखौ आं मिथिदों नोंगौ आइ आफाया होफैदों बे अन्थाइखौ अरायबो हामलांदों मुनुसमा फिसाफोरनि देहा सोलेराव जानाय जेनेबा अन्थाइ टिउमारफोर जानाय हामदों
मुनुस बिमा फिसाफ्रा खोन्थाहरदों आरो अरायबो आंनो हरो आरो दै सान्थिखौ सम सम मुलि दावाखौ आंनो हरो ओमफ्राय जोंनि आइ जाथि खुरमाफ्राबो फैदों अनेक खोन्थाहरदों आरो हामदों ओरैबायदि फैफिनगोन इदिखौ खोन्थाहरदों। खुलुमबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन दिनै नैबे जोंनि खुंग्रिं एरिया गामिया उखिगुरि पस्ट अफिस खुंग्रिं आरो पुलिस थाना रुनिकाटा उखिगुरि गामिनिफ्राय नैबे उथ्रिसार मन्दिराव जोङो फैनानै 2014निफ्राय गायसनजेननाय मन्दिर आरो हाबजेननाय दा फैनानै 2010सिम सफैबाय। दा आं दिनै दौरि जानानै जोंनि नैबे उथ्रिसार मन्दिराव गासैबो फुजा फाथिखौनो जों होयो आरो गासैबो फुजा फाथिनि मावनाय दांनाय बावनाय बिलिरनाय गासैबो आंनि आखायावनो जोब। दा नैबेयो सावन मासनि बिस्थिबार पुर्निमायाव अन्थाइनि दैखौ जों हरजेननाय जादों बेमार आजारनि थाखाय। दा हरै हरनानै जोंबो आन्दाज मोननायखौ मिथिबाय उदैयाव टिउमार अन्थाइ सुगार आरो खिथुफ्राव खिनो हायै खिलामा थाबथेनाय बेफोर बेमारानो हामलांबाय आरो नैबे उथ्रिसार मन्दिराव। जोङो माबा बिजनि सयनासुगुरिनिफ्राय फैदों निउसाव नुनानैहाय जों बे आफानि दै सान्थिखौ लांनो फैदों आरो सोङै ओमफ्राय दा बेमारा आंना फिसाजोआ फाग्लि रोखोम जानानै दं ओमफ्राय आंनाबो सानाय सुनाय दं ओंखायनो जोङो एखेबारे गोसो मोदोम जौनानै लांनो फैथारदों आरो बेखौ मोजां मोनदों आङो माथो बिसोरा दुखुथियाथार आरो हौवा मानसि आरो मन्दिराथ' मोजाङानो जाबाय जेनेबा सोरबाफोर दानफोर होफैबाय खोमा नाथाय थानाय मानायफ्रा सरखारनिबो न' गैया माथो बिसोरा आरो फिथाराबो जायो। एसे आन्दाज मोनदों ना मोनाखै? एसे आन्दाज मोनदों माने सब मोनगासिनो दं। सब मोनगासिनो दं। एसे मोदोम गोरैजों मोनदों नामा? मोनदों माने आइ आफायानो आंथ' शिबखौ फुजियो नालाय जोंहाबो बे आफायानो लिंबोदों बायदि मोनदां बोबोदों बायदि मैयासो जों निउसाव नुदों नालाय एखे आं फैबावनोमोन मानसिफ्रा बहुदनो ओमफ्राय जोङो सिरि जोंनो लायग्रोथारनोसै होननानै जों खारबोथारदों। लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनिसै जुदि सोरबा माबा मोनसे जुदि मिथिनांगौ दङब्ला जि कन्टेक्ट नाम्बार खालामनाय दङ बेयाव फन खालामनानै नोंथांमोना फैनो हागोन जगाजग लानो हागोन आरो नोंथाङा एसे सिगाङाव मिथिखाबाय बे भिडिअनि गेजेरजोंनो जायफ्रा गोबां बेमार जादों जाय डक्टरजों सिकित्सा खालामब्लाबो हामनाय आरो सोखाजानायखौ मोनाखै आरोखौ मोनाखै बेजन बेक्तिफोरखौबो हामनायनि फोरमान बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोना नुखाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब आरो माबाफोर सोंनांगौ दंब्ला कमेन्ट खालामनो दाबाव बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय।